देग्लाय जोंनि 2025 आरो 26 मायथाइयाव जोंनि आइराखि थियेटारनि नायजाबफोरा जाहैबाय बिमा आरो बिनि उनाव गाम्बारि आरो बिनि उनाव दाखोन। बिमा आरो गाम्बारि नायजाबखौ आंनो लिरदों आरो जोंना दाखोनखौ नरेश्वर केरकेटारि सारा लिरदों आरो। देग्लायनि नायजाबाव माने जि दा जागासिनो दं जोंनि दानि जेनेरेशननि गथ'फोर जिहते खायफाबा माने साफ्रोमबो बिमा बिफाखौ जों बयबो नायनांगौ गावनि फिसाफ्रा नाथाय दानि जुगाव जों बेफोरबायदि नुनो मोनो जे बायहेरायाव साख्रि मावहैनानै खायसे मानसिफोरा गावनि बिमा बिफाखौ बावलांनाय बेफोरबायदिनिफ्राय जोङो हानहरनानै मोनसे मडिफाइ खालामनानै नाटकखौ लिरनाय जादों। आसा खालामो देग्लाय जुदि बे नाटकखौ जोंनिखौ नायोबा मोनथाम नायजाबखौबो जुदि रायजोफोरा नायोबा गोसो होनानै निस्सय माबा मोनसे मोजां माने माबानो हागोन खोमा मोनसे मेसेज जोंबो होनो हागोन खोमा आरो बिमा बिफा आरो गथ' गथाय लानानै जोंनि नायजाबखौ नायबा जाहाथे मोजां मोनगोन आरो देग्लायनि नायजाबखौ। देग्लाय जोंहानि महरगिरिया जाहैबाय गिबियावनो दङ जोंहा एक्टरा बिरजय आरो एक्ट्रेसा जाहैबाय सोरजि आरो जोंनि जे मेन लिडफोर लाग्रा बिसोर जाहैबाय सनेस्वर सार आरो जितु होननाय दङ बिथाङा सफैयाखै आरो निपेन सार आरो आं थाबाय बाहागो। जोङो ओरैनोथ' बुंनो थाङोबा रायजो राजानिफ्रायथ' जों गाज्रि कमेन्ट मोनफेराखै गोबाङानो मोजां मोनदों आरो अनसायबोदों जोंनि थियेटारखौ आरो नाटकखौबो अनसायबोदों मोजाङानो मोनदों। देग्लाय नाजाबावगोन जों थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन होननानै आङो बुंहरबाय आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोनगोन नायनानै आरो मोनसे मोजां परिबेस लाबोनो हागोन बायदि देग्लायनि नाटकआ जोंनि नाटकआ आरो। सरकारनि बेलायाव निस्सय बुंनो थाङोबा देग्लाय बिटिसि सरकार प्रमद सारा जोंखौ मदद एसेबाबो होदों होआखै नङा होदों आरो गोबां लिडारफोरा एसे एनै जोंखौ मदद खालामदों आरो। आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानो दे जों महरगिरि माने थियेटारनि साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ बयबो जाहाथे थियेटारखौ नायो अनसायो आरो जोंखौबो थांना थानो थाखाय राहा लामा माने रायजोफोरा नायबासो जोंबो थांना थागोन नालाय बेखायनो बयखौबो आं मिजिंथियो आरो आसा खालामो जे जोंनि देग्लायनि आइराखि थियेटारखौ बयबो रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै। खौ 2022 मायथाइयाव गायसननाय जादों। दा फैयै फैयै जोंहा 4 बोसोर जाबाय। बे 4 बोसोरावबो आङो नांथाबना दंबाय दङ। थांनाय बोसोराव एसे एरायदोंमोन। जा हक जोङो दा सोंनाय बायदियै जिथु बिटिएडि बा आसाम बे मोननै हादोराव बे थियेटार आयखौ जों रायजोफोरनिफ्राय माखासे कमिटिफोरनिफ्राय माखासे साबायखर मोनबोदों आरो माने जोंखौ अनसायदों आरो। जेरै जों जेराव थांथों बेयाव आं थियेटार आयदाखिनि अर्गेनाइजार फैदोलै पेन्डेल लाखिनांगौ ओरैनो जों जना रायलायो आरो कमिटिफोरा गोदान थियेटार लाखिनांगौ ओमफ्राय जों आरो दिन्थियो आरो जोंनिया नाटकआ देग्लाय बोसोरनिया बेबायदि नाटक बेबायदि प्लेयार दं होननानै जों दिन्थियो आरो अब्ला मेक्सिमाम माने कमिटिफोरानो जोंखौ गनायदों आरो जोङो बे मोननै बिटिआरडि आसामाव जिखिथा माने रायजोफोर दङ कमिटिफोर दङ जोंनि थियेटार आयदाखौ थोजासे अननाय जों मोनबोदों आरो जोङो रायजो राजाफोरनि माखासे अननाय मोनदों। जों जेराव थांदों बेवहायनो जोंखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माखासेयानो अनसायदों आरो जोङो बे जोंनि बर' रायजोफोरखौ बिटिआरडि आसामनि रायजोफोरखौ बुंनो लुबैयो जाबादि आगोल अनदोंमोन बे देग्लाय 2022 मायथाइयावबो माने अनसायथों जोंखौ हानायमानि थुलुंगा होथों। जोंनि थियेटार आयदायाव थानाय रिंगु दामसाफोरा माने मोजां फाव दिन्थिनानै रायजोखौ गोजोन होनो हाथों आरो बेनि लोगोसे जों बिगोमाया कन्ट्राक्ट हिसाबै रांखौ मोनबोथों बे रांजों जों प्लेयारफोरनो एसे दरमाफोर होनानै न'खर सालायनायाव एसे थुलुंगा मोननो हागोन बेखौ जों मिजिं लानाय जादों। आं बेखौनो बुंनो सानोदि आं आइराखि थियेटारा देग्लायजों 4 बोसोर नै 4 बोसोरनि देग्लाय 2025-26 मायथाइनि दिनै गिबि बेखेवजेननाय सान आं मिजिंथियो जे फैगौ आगोलाव 3 बोसोराव जाबायदि गाजा गोमजायै जोङो रायजो राजा सुबुं समाजखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन थिग देग्लायबो 2025-26 मायथाइयावबो थियेटार आइराखिया जाहाथे रायजो राजाफोरखौ मोजाङै जोङो मेसेज होनो हायो गोजोन होनो हायो आरो रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायोब्ला थुलुंगा होयोब्ला देग्लाय बोसोराव जों
आयराखि थियाटारखौ साबसिननिफ्राय साबसिन जों दिन्थिफुंनो हागोन होननानै आं आसा खालामो। गिबि गिबियावनो रायजो राजाफोरनिसिम खावलायदों। आं 1991 निफ्राय आं बे थियाटार जगतआव कालसार जगतआव हाबजेनदोंमोन। आं गिबि हाबजेनदोंमोन देलायस्रि थियाटाराव। आं देलायस्रि थियाटाराव 6-7 बोसोरसो खामानि मावबोदों। बेनि उनाव आं फैदों बार'लाम्फायाव। बार'लाम्फायावबो आं 6-7 बोसोरसो थियाटाराव थादों। बेनि उनाव आं चिरां मन्जुआव फैदों। चिरां मन्जुआव आं गेजेराव 2 बोसोर थाबाय। 2 बोसोर थानानै आं नेक्स्टआव आङो जोंनि गामियावनो अनजाथाव नायजाब आफादाव आं 3 बोसोरसो थादों। बेनि उनाव आं थादों महरिपारा बेवहाय नायजाब आफादाव आङो दाउस्रिगोबा नायजाब आफादावबो थादों। बेनि उनाव फैनानै आङो माबायाव फैबाय, चिरां मन्जुआव फैफिनबाय। चिरां मन्जुनि उनाव आं थांदोंमोन माबायाव नाथ' आर'नाइ थादों। बेनि सिगाङाव बै सिमोनसारफोर नामामोन सोरां सान सोराङावबो थादों। बेनि उनाव आं थादों बै क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टनिनो गैया मा खालामनो बर' थियाटार आमटेका दतमा, बेवहायबो आङो 2 बोसोर थादों। थाना फैनानै आङो नै माबायाव थाबाय आलायारनावबो थादों। बेनि उनाव आगोलाव थाग्रोदों आङो बिनि सिगाङाव बे आर'नाइनि उनाव आलायारननि उनाव चिरां मन्जुनि उनाव नै थियाटार आयराखियाव देग्लायजों 4 बोसोर जाबाय। बेनो गुबै जाहोना जाहाथे जोंनि थियाटारफोरखौ रायजो राजाफ्रा किसुमाना मोजाङै अनसाया। दाथ' नै जिखिनि नुदों मिथिदों मबाइलफोराव नुब्लानो मा थांबावनो थियाटारफोरखौ नायनो। आरो बेजों लोगोसे जोंनि बे कमिटिफ्रा थियाटारनो जिबायदि नांगौ बायदि माने कन्ट्राक्टआव लांब्लाबो मानसि जायाखै होननानै खम बाजेट हरो। ओजोंहाय थियाटार बिगोमाया जाबायदि एक्टर लानांगौमोन बेबायदि एक्टर लानानै एक्टरजों कमिटिनिफ्राय फैसा मोनाबा एक्टरफोरनो माब्रैहाय बेथनखौ होनो। बेफोरबायदि जामेलानि थाखाय किसुमाना खारनो गोनां जायो, किसुमाना थाङालासिनो थायो। बेवहायनो जोंनि बे बर' थियाटारफोरनि बिगोमाफोरा हायैनि थाखायनो दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै गोमालांबाय। दा देग्लाय 2 जागोन, 2 बे 2 थियाटारखौबो जुदि रायजो राजाफ्रा जुदि अनसायाबा थुलुंगा होआब्ला आयराखि थियाटाराबो बेफोरबायदिनो रावनिबो अनसुंथाइ मोनाब्ला गावबो आयराखि थियाटाराबो बेफोरबायदिनो द्रप दोननो गोनां जागोन। दा बर' समाजानो बर' थियाटारखौ नाया। आरो जाबायदि केपासिटिजों बा जायखिनि डेक'रेसन लानानै आयराखि थियाटारखौ गाजा गोमजा खालामोब्ला खिन्थु कमिटिफ्रा जोंनो नांगौ बायदि कन्ट्राक्ट होनो हाया। 30,000 40,000आव दानि मुगायाव थियाटार मोनसे लाखिनो हाया। ओजों पिलारफोरनि दरमाहायाबो बारिलांबाय। थांना थानायनि थाखाय दानि जुगाव खम माबा फैला। आगोलावथ' एसे खमन फैदोंमोन। आङो मास मोनसेयाव फार्स्ट थानायाव 160 थाखायाव थादोंमोन। 160 थाखा मास मोनसेयाव। बेजों फायनानै दिनै फैयै जों दिनै 30-35,000 लुबैयो। मोनब्लासो जोंनि न'खराबो सोलिनो हायो। जुदि बेखिनिखौ जुदि बिगोमाया जुदि होनो हायाब्ला आरो होना लाखिब्लाबो जुदि रायजो राजाफ्रा जुदि नायाबासिनो थानानै कन्ट्राक्टबो जुदि हरनो हायाबा गावनि सम्पति फाननानै बिगोमाया जोंनो हरनो हाया। बे थाखाय जोंफोरबो बेक जाना थानो गोनां जानानै बेफोरबायदिनो बर' थियाटारफ्रा मोनसे नङा मोनसे दिनैसिम माने गोमालांनो हमदों। थेवब्लाबो बेखायनो जों सानदों दे देग्लाय बोसोर 2आव 2 थियाटारा जाहाथे रायजो राजाफोरनिफ्राय अननाय थुलुंगा मोनोब्ला मोजाङै मोजां दावगालांनो हागोन। आरो रायजो राजाफ्रा जुदि जोङो थुलुंगा हरोब्ला जों एक्टर एक्ट्रिसफोराबो महरगिरिफोराबो मोनसे गोसोआव गुदुं जायो, थानो लुबैयो। जुदि रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ अनसायाब्ला जों माबोरैहाय गोसोआ डाउन जालांगोन। बेखायनो नायजाबफोराबो मालाबा डाउन जालाङो आरो जोंनिया। रायजो राजाफ्रा जुदि बयबो जुदि रायजोफ्रा उत्स होयोबा जोंनि मोनसे न' मोनसे एक्टिंखौ हानायखिनिखौ जों दिन्थिनो हांनो हायोबा समाजा जुदि जोंखौ गनायना लायोब्ला जों आरो साबसिन दिन्थिबावनो जोङो नाजागासिनो।